हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटीज यूट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय बे भिडिअआ मानि बागै जागोन। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सानदों जानो हागौ मिथि नार्जारी बिथाङा हाबा जाखांखानानै मानो हाबा जाफिनखो होनना आरो बर'निनो मुंदांखा जाखांफुनाय कमेडियान आर्टिस्ट दैमु बिथांखौबो नोंथांमोना हाबा जामारबाय नामा होनना सानदों जानांगौ। स' बेफोरखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ मिथि नार्जारी आरो मिथिंगा बर' बिथांमोना सानैबो मन्दिरावसो हाबा जादोंमोन, जायनि थाखाय बिथांमोना दायो न'आवहाय फिसा मोनसे बर'नि नेम बायदियै आरो रायजो राजाखौ लानानै फिसा मोनसे हाबा खालामफिनदों आरो रायजो राजाफोरनो पार्टि होदों। लोगोफोर मिथिंगा नार्जारी बिथांनि हासबेन्ड मिथिंगा बर' बिथाङाबो गावनि यूट्यूब चेनेलावहाय गावनि हाबानि ब्लगखौ होखाबाय, नोंथांमोना नायाखैब्ला थांनानै नायनो हागोन। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' दैमु ब्रह्म बिथांखौ बयबो सिनायखायो जानांगौ, बिथाङा बर'नि मुंदांखा कमेडियान आर्टिस्ट। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सानदों जानो हागौ बिथाङाबो हाबा जामारबाय नामा होनना। लोगोफोर बिथाङा हाबा जायाखै। लोगोफोर दैमु बिथाङा गावनि लोगोनि मेकआप क्लासनि एग्जाम दङ, जायनि थाखाय बिथांखौहाय बिदि देलायहोनाय जादों। ओमफ्राय लोगोफोर दैमु बिथाङा गावनि यूट्यूब चेनेलावबो बेनि बागै ब्लग भिडिअ होखादों, नोंथांमोना नायदोंबा नुखादों जानांगौ। स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। स' गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।